Khulumbai, nungali Januari. Ang breed ako purayani purisalin nungalari Bathou Ashram. Ang kham-sifung joban moजां मोनदों आरो आं सोलोंनो मोनोबा गोसोआ मोजां मोनगौमोन। साबायखर दायो नोङो मा मोनबैसो आयदाखौ साजों सोलोंजानो हाखो? बागुरुम्बा दावस्रि देलाय ओमफ्राय बागुरुम्बा दावस्रि देलाय सत्रारि ओमफ्राय मोसाग्लांनाय ओमफ्राय सिखिरि सिख्ला ओमफ्राय बैसागु आरज साबायखर गोबां सोलोंथारनो हादोंना दा नों माखौ दामनानै दिन्थिनो गोसो? सुत्रालि दे दामना देखाय सुत्रालिया माबायदि नायथारसै बेहाय फैनानै फर्मुलाखौ एसे खना देखायदो बेहाय फैनानै जोंथ' थाबथु खोनालाबायबाय माबोरै जाखो खिन्थादो गुमदा गुमदु दा गुमदा गुमदा दा गुमदु गुमदु दा दा गुमदा गुमन गुमदा गुमदु दा गुमदा गुमदा दा गुमदु गुमदु दा दा गुमदा गुमन दुदु दा गुमदु दा गुमदा गुमदा दा गुमदु गुमदु दा दा गुमदा दुदु दा गुमदु दा साबायखर थाबाय दा आरो बेलेग आयदानि एसे फर्मुलाखौ खना देखायदो दे माखौ खननो? बागुरुम्बाखौ खन फर्मुलाखौ Pluman dagum dagum pluman dagum Aros sama dia mana? Aros saya dana beri. Nang bis tak kau ya? Oke farai saja. Apa ni mengapa? Ini mengapa? Kami ni mengapa? Sabai. Nang kham damnaनै बेसां रोंखो माने kham दामनानै गोजोननाय मोनदों मोनाखै रोंनाय मोनदों मोनाखै सारनि फोरोंनायाव नोंनि नाजानायाव बेसां हाखो दायो नोङो दामनानै देखायदो दे एसे नोंनि रोंगौथिखौ दे नोङो माखौ दामनो दे Sabai deh, sasikan. Isi ni boleh makan dah. Sampai, terus satu nak. Sabai deh.